गिबि सेन्टारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबायहोनो दिनैनि नैबे फुंबिलि समाव नोंथांमोन साफ्रामखौबो इसोरा साफ्रामखौबो बोर होथों आरो आं आसा खालामो नैबे बोसोरनि गेजेरजों इसोरा नोंथांमोननि गोसोआव बाथ्रा बुंगोन होननानै फैदायै बोसोरनि फारसे थांनि आं फरायनो लादों जाहैबाय जसुवानि लिरनाय 1 अध्याय 8 पद फोरबोखौ खुलुमनायाव नोङो लागारबो बे बिजाबखौ फरायफ्लायदो नोङो बे आयेननि बिजाबाव लिरनायफोरखौ मानिनानै बेयाव लिरनाय बादि मावनो थाखाय सान हर ध्यान खालामदो अब्लासो नोंहा गासै खामानिफ्राव उन्नति जागोन आरो देरहाफ्लायगोन। दिनै आं बिनि गेजेरजों बेखौसो बुंनो नागिरदों दिनै जों एग्जामाव पास जानो थाखाय गोबां फरायो एग्जामाव फैनाय कुइसनफोरखौ फिन होनो थाखाय हर सान नांथाबो हर सान फरायो अबेबा जबाव इन्टारभिउ हैनो थाखाय गोसो होनानै फरायो जाहाथे आनजादाव उथ्रिनो हायो गोबां खस्थ' खालामो जाहाथे एग्जामाव मोजां मार्क लाखिनानै पास जानो हानाय बादि दिनै अबेबा साख्रि मावनो थाखायबाबो गोबां गिदिर लेखा फरायनाङो गोबां संसारनि गियाननि गोनांथि जायो आरो जायनि जाहोनाव दिनै हर सान फरायनो गोनां जायो हर सान बे लेखायाव नांथाबनो गोनां जायो दिनै मोजां बेफोरबायदि फरायनो नांगौ हार्डवर्क खालामनो नांगौ नाथाय मालाबा नोंसोर बे बाइबेलखौ बेबादि फरायफेरदों ने बेबादि बिजिरनानै नायदों ने आं बुङाखै कि लेखाखौ फरायनाङा नांगौ सोलोंथाइखौबो नांगौ इडुकेसनखौबो थांनानै थासान्दि इडुकेसना सोलोंथाइया मानसिनि थैनायनि 1 सेकेन्ड हांसिम थायो जोबनो थाङा नाथाय दा सोंलुआ बेसो नों मालाबा बे इसोरनि बोसोनखौ हर सान ध्यान खालामदों ने ख्रिस्टियान लाइफआव ख्रिस्टियान जिउ खुंनायाव हर सान आनजाद दं आगानसे हरबानो आनजाद दं बे आनजादाव नों माबादि फिन होगोन दिनै नों लेखाखौनो फरायाबा आनजादाव पास जागोन ने एग्जामाव मोजां मार्क लाखिनो हागोन ने जानोबो हागौ नों नकल लानानै चिटिं खालामनानै नाथाय जिउनि आनजादाव नों जेबो चिटिं खालामनो हाया बेयाव गासैखौबो रोखा नुजोबो नों मावखोमाबाबो नों जाखोमाबाबो नों लोंखोमाबाबो नों थगायखोमाबाबो नों रायखोमाबाबो जेबो नों दोनखोमानो हाया दिनै नों जुदि इसोरनि बोसोनखौनो नायाबा बाइबेलखौनो जुदि फरायाबा नों बोरै फिन होनो सैताना जुदि नोंखौ आनजाद लायोबा नोंनाव इसोरनि बोसोनानो गैयाबा नों बोरै बुंनो बाइबेलाव बेबादि बुंदों इसोरनि बोसोनाव बेबादि बुंदों होननानै बे इसोरनि बोसोनखौ मिथियैनि थाखायनोथ' दिनै आन्दायगासिनो इसोर मिथियै मानसिजों थांगासिनो ख्रिस्ट'खौ फोथायैफोरजों दिनै लोगो लाफागासिनो सन्देरगासिनो बिसोरजों मानि थाखाय मानोना दिनै बे इसोरनि बोसोनखौ हर सान ध्यान खालामाखै इसोरनि बोसोनाव नांथाबाखै जायनि जाहोनाव दिनै सैताना खावनानै लांनो हादों बुरखायनानै लांनो हादों आनजादाव दिनै उथ्रिनो हायाखै जायनि जाहोनाव दिनै गोबां ख्रिस्टियान इयुथ जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा उनस्लदगासिनो गोग्लैगासिनो उनफिनगासिनो मानोना बे गोसोआव इसोरनि बोसोना गैया इसोरनि बाथ्राया गैया बे बाइबेलखौ फरायोमोनब्लासो इसोरनि बोसोनाव नांथाबोमोनब्लासो दिनै गावखौनो हमथानानै लानो हागौमोन जे बाइबेलाव बेबादि बुंदों इसोरनि बोसोनाव बेबायदिखौ होबथादों होननानै नाथाय दिनै बे बाइबेलखौ फरायनो थाखाय बे इसोरनि बोसोनाव नांथाबिनि थाखाय जिउनि बे आनजादाव उथ्रिनो हायाखै उनफिननायनिफ्राय उनफिनगासिनोसो दिनै जेब्लायबो बुङो लेखा फरायबा बाइबेल फराय होननानै इसोरनि बोसोनखौ नाय होननानै सानडे स्कुलनिफ्राय लानानै दिनै इयुथसिम बेफोर बाथ्राखौ बुंबोयो नाथाय सोर साबैसेया मावबोदों आरो जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों अब्लासो नोंहा गासै खामानियाव उन्नति जागोन आरो देरहासार जागोन होननानै दिनै मानि थाखाय उन्नति जायाखै मानि थाखाय देरहासार जानो हायाखै मानोना दिनै बे बोसोनखौ हर सान ध्यान खालामाखै फ्रि सम मोनबाबो दिनै मबाइल नायनायावसो बेस्थ सोरजोंबा SMS गेलेनायावसो बेस्थ सोरजोंबा फन रायलायनायावसो बेस्थ नाथाय इसोरनि बोसोनाव नों मालाब्ला बेस्थ जाफेरदों ने गोसोआव ला संसारनि लेखाया नोंनो गियानखौ होगोन नाथाय बे बाइबेला नोंनो सोलायनायखौ होगोन बे बाइबेला बे इसोरनि बोसोनाल' नोंखौ इसोरनियाव ट्रान्सफर्म खालामनो हायो बे इसोरनि बोसोना नोंनि गोहो गैयैयाव नोंनो गोहो होगोन नोंनि बे बायग्लिनाय गोसोखौ जरायफिनगोन नोंनि दुखुआव नोंखौ गोजोन होगोन नोंखौ रंजाहोगोन बे इसोरनि बोसोनासो संसारनि लेखायाव नों संसारनि गियानखौ मोनगोन नाथाय जिउआव सोलायनायखौ नङा नों जुदि नोंनि गाज्रि गोसोखौ गाज्रि आखलखौ सोलायनोबा बे इसोरनि बोसोनाल' नोंनि गाज्रि गोसोखौ सोलायहोनो हायो जेरैबादि नोङो एग्जामाव मोजां मार्क लाखिनो थाखाय अबेबा मोनसे जब मोननो थाखाय लेखाखौ नों जेरैबादि हर सान गोसो होनानै ध्यान खालामो थिग बेबायदिनो इसोरनि बोसोनखौबो नोङो ध्यान खालाम अब्लासो नों बे जिउनि आनजादाव उथ्रिनो हागोन।